जिसुआ बाखनाय जाथों गोथार जिउआ बाखनाय जाथों आइ मारिमा बाखनाय जाथों अनदायग्रा आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै आं बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रेसन चेनेलनि गेजेरजों गासैनिसिम आंनि गोरबोनि अननायखौ आं जासिहरग्रोबाय आरो दिनै जोङो बे आगष्टनि 13 खालाराव जोंनि ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टाराव गोबांथार दाब जायगा मानसिफ्रा फैनानै आरजनि गेजेरजों आरोबाव जोंनि बे जोंनि उदालगुरि टाउन कार्तिक मण्डलिनि मांखरसालियाव दान्दिसे आरोबाव जों आरज खालामनो फैदों आरो बे आरज खालामनायनि गेजेराव आलफनसनि मांखरसालियावबो दिनै बिथांमोना गाव गावनि फोथायनायजों बिथांमोना आरज खालामबाय केन्डेल सावबाय आरो बे आलफनसनि रुंसारि आलफनसनि हाखौबो लाबाय बेनिखायनो दिनै आं बिथांमोननियाव माखासे सोंलु सोंनोसै दानिया नों बबेनिफ्राय फैदों आरो नोंनि नामा मा नाम आरो नों दिनै बे जायगायाव गावनो गोसो जाना फैदोंमोन ना दैमालुआ लेंहरदों ना सोरबा फादार सिस्टार सोरबा लेंहरदों बेखौ एसे बुंनो हागोन ना देनाय गोजोन्थों आंनि मुङा जिउति बसुमतारी आरो आंनि गामिनि मुङा भस्कबारि आं कबिरालि पारिसनिफ्राय फैदों आं माने गामियावबो थानाय जाया आरो आं मंगलदैयावसो थायो भारायाव होमबाबो आं दिनै इसोरनि अननायाव आंखौ इसोरानो लेंबोदों होननानै आं फोथायो माने आं गावनो आं गोसो जानानै फैदों बिदिनो आं आदानि भिडिअफोरखौहाय फेसबुकफ्राव आं ससियेल मिडियायावहाय नायबाय थायोमोन ओमफ्राय आं बिदिनो बिराद फैनो गोसो जाबाय थायोमोन आंनि फिसालायाबो आंखौ बुंबाय थायोमोन लाना थां आंखौ आदानाव लाना थां होनना भिडिअफोरखौ नायनानै नाथाय आं मालाबाबो सम खाबु मिलायनो हायैयाव आङो फैनो सानबाबो गोबां बिदिनो हेंथा हेंथि आनजाद बायदि माने बेबायदि जानानै आं मालाबाबो आं सफैनो हायाखैमोन नाथाय आं दिनै आंनि गोसोजों आं इसोरखौ फोथायनायजों इसोरखौ अननायजों आं गोसोआव मोनसे फोथायनायखौ लानानै आं माने हास्थायनायजोंबाबो आङो दिनै जेसेबां बोथोरा गरमानो जा जियानो जा आं माने सौसिलांनानैबाबो गासैखौबो इसोरानो आंखौ राहा लामा होलांगोन दैदेनलांगोन साननानै आंनि डिउटि दंमोनब्लाबो आङो सुथि लानानैहाय आङो बेयाव दिनै नुजाफैनो हानाय जाबाय आरो सिगाङाव आं भिडिअल'सो नुयोमोन दा आङो दिनै बे आदानि बे रिट्रिटखौ मानिनानैबो आंनि गोसोखौ आं बिराद गोजोननाय मोन्दों आंल' नङा आंजों लोगोसे आंनि फिसाय दं आंहा फिसा सानै दं बे फिसा सानै गासैबो बे जोंनि न'खराव थारैनो बे रिट्रिटखौ मानिनायजों लोगोसे इसोरनि बोरा अरायसम थागोन होननानै आं बेखौनो फोथायो आरो आंनि गोसोआव आरो आं गोसोखौ गोजोननाय मोन्दों नों मालाबा मांखरसालियाव फैफेराखैमोन आङो बे मांखरसालियाव आं लेंहरदों ना नों गावनो एबा नोंनि न'खरनि गावनि फिसाय आरो बे गथ' बाबुमखौ लानानै फैनाया आं लेंहरदों ना नों गावनि गोसो जानानै बेयाव फैनाया आदाया आंखौ लेंहराखै आरो आंखौ रावबो लेंहराखै आं गावनो गाव गोसो जानानै फैदों बिदिनो आङो ससियेल मिडियानिफ्रायबो मिथिदों आरो जोंनि गामिनि किसुमान मानसिफ्राबो बुङो आरो आंनि जोनोमगिरि बिमायाबो आंखौ बुंदों बियो गाव फैनो हायाखैबाबो बियो बे आलफनसानि मांखरनि हा आङो एसे बिना लाबोदोंमोन होननानै बेहा गोबां जालु जाला उसुख उदैनि प्रब्लेम गेस्ट्रिक माबा माबि बायदिसिना जाबाय थायो ओमफ्राय आंनि आइया आंखौ बुंदों आं जेब्ला आलफनसानि हाखौ आं मोनबोयो आंनि लोगोनिफ्राय आं जेब्ला देहाखौ गोबां उसुख मोनो माने बेहा मोदोम आलौनायबो जायो ओमफ्राय आं इसोरनाव फोथायनानै आं जेब्ला बे हाखौहाय आङो फुननानै लायोबा सोमनानै लोङो आं बेजोंनो आं खमायनाय मोन्दों आलौनायफ्राबो गादों होननानै दाख्लै बावैसो बियो खोन्थादोंमोन आंनो आं माने बे हाखौ मोननो थाखायबो आं बिराद गोसो औ दायो लाबाय आं बिराद गोसो दंमोन आरो दा आं बेखौ फोथायनायजोंनो आं माने आं बाहायगोन आरो दा आं बेखौ फोथायनायजों बाबुनि नामा मा नाम नोंनि फिसाला नामा आंनि बे फिसालानि माबाफोर जादोंमोन नामा आंनि फिसालायाथ' जानाया बेहा आसुगुर अरनाय जाबाय थादोंमोन ओमफ्राय आरो बेयो बिराद गिनायबो दङ बेहा औ सम मोनसे बे खिनो टयलेटआव थांबा जों बेखौ सैमा बायदि नेबाय थानाङो ओमफ्राय बे रुमाव 1 सेकेन्डबो दलर थाया माबा थानो हाया हारसिं गिनाय मानाय मोनबाय थायो होनना बुङोमोन आरो बियो आसुगुरखौ मारै अरो अरनानै रज'नो रोङा रोङा आसुगुरालाय आसुगुराथ' बिनिया लावैया दिनै 6 बोसोर 5 बोसोरसो बयगनिफ्रायनो जादोंमोन आसुगुरानो बिनिया लावलामोन आसुगुरखौ बियो आं माने हानो मोनैयानो नै दायो बे 12 बोसोर जाबाय नालाय 12 बोसोर बयग जाबाय बियो ओमफ्राय बिनि आसुगुरखौ आं हाना होनोनो मोनलामोन हानो मोनफेराखै ओहो मोनैया आङो 6 बोसोरसोआनो जाबाय दां बे आसुगुर लावैया मानि खारननि थाखाय बे गावखौनो गाव जेबो फात्ता मोनानो आसुगुरा बिनि आखाइया औ अरबाय थायो बेयो ख्रुम ख्रुम अरोबो ओमफ्राय बियो मन' लाङोबो जानोबो हागौ सम मोनसे गारनायबो नुयो ओमफ्राय बे बादा होबा बुङो आं जेबो फात्ता मोना मा खालामनो बिदि बुङो
बिराद गाज्रि सर' दङ बेहा बे जानायखौ जोङो आंबो बिराद बेस्थ' थायो नालाय जों नुबाय थादोंबाबो दाखालि फैनायाव बेनिफ्राय माबायदि बेनिफ्राय दा माबायदि एसे फिथाइ मोनदों बेखौ आं बिराद फिथाइखौ मोनदों आदा दायो आं मा बुंबावगोन काउन्सिलिं लानो औ काउन्सिलिं लानो आं दाख्लै माबा जुलाइनि 30 थारिखआवहाय आङो फिसालाखौ आं लाना फैदोंमोन लाना फैनानै आं आदा दैमालुजों आं काउन्सिलिं लाबाय ओमफ्राय आदानि बिथोन मथे आदाया जोंखौ बुंहरदों नोंसोरो हायोबा न'खर नबेना ला 9 दिन रज्रि सानबाय था रायजो राजाजों हायाबाबो होननानै बुंनायखाय माने आदानि बिथोन बायदि जोङो नबेनाखौ जों गोसो फोथायनानै जोङो रायजो राजाजों हायाखैबाबो न'नि गोजा जोङो हौवा हिनजावजों मिलायनानैहाय नबेनाखौ लाबाय आरो ओमफ्राय नबेना लानानै जेब्ला 7 दिनसो जायो अब्लानो आंनि फिसालाया बुंबाय मामा आंना आसुगुरा एसे लावहांबाय नङाबा आसुगुरखौ मालाबाबो आं हाना होनो मोनलामोन नोंनि आसुगुरा लावदोंना लावाखै नै आसुगुरा लावबायथ' आखाइ खबना होनो नै माथो बे आसुगुराथ' नै इसोर माने जों 6 बोसोर बे आसुगुरा लावामोन बे गावनि अरसना जानायावनो नाथाय दिनै इसोर मावनो हायै जेबो गैया माने बे गावनि अरसनायखौ मिथिया बियो आरो बेयो अरसना जायो औ दायो बेजोंनो लोगोसे बियो बिराद माने बेखौ काउन्सिल लानायजों ओमफ्राय बिनायजों आरो दिनैसो 13 थारिखआव फैनायजों आरो साबसिन इसोरा बोर होगोन आरो दिनै बाबुआबो नोङो आलफनसावनो बिबाय दा बेथ' इसोर नङा दा नोङो बिसोरनोसो खावलायदों दे जोबोद गोजोननाय मोनबाय आं हामबायसै दा नों माबायदि गोजोननाय मोनदों दाथ' गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों आं बेबायदिनो दा आं बेफोरखौ बाहायबाय थागोन सानदों आं हाखौबो मोजाङैनो फोथायनायजों हामबायसै दा नोंनाव लानोसै रसना दैमारि आरो आं आम्बागाव पारिसनिफ्राय फैदों आंनि गामिनि मुङा सोरां हादर आं बेयावथ' फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदों फैनोलाय लुबैयोमोन जोबोद लुबैयोमोन ओमफ्राय लुबैब्लाबो आं मोनाखैमोन दिनै आरो जोङो गरमबाबो नेथ'नानै बेयावनो फैनाय जाबाय आरो बे हाजों आंनि हौवाया जे गोबां गाज्रि बेराम जादोंमोन बे बेरामनिफ्राय टिबि बेराम जादोंमोन टिबि बेमारनिफ्राय गोबां थै गोबायोमोन डक्टरनिबो दावाइ होबायमोन डक्टरनि दावाइ होबाबो आरो बेबायदिनो माने बियो बांद्राय बेबायदि जोङो प्रमानखौ मोनाखैमोन आरो दावाइ जानायजों आरो बेयाव आदै दैमालुजों जोङो फनजोंनो जगाजग जानायजों आरो बेबायदिनो हा बिबारखौ लांनानै होनानै जोङो बेबायदिनो दावाइ जानायजों लोगोसे आर'जनि गेजेरजों आरो बे हा आरो बिबारनिफ्राय जोङो सोखाजानायखौ मोन्दों आरो दायो बियो मोजाङैनो दङ माब्लाबा समाव दुरबल जायो माब्लाबा समाव माने बेहा देहाया बांद्राय गोबाव दावाइ जानाय जाबाय 6 मास बेनिखाय बाहाय लोरबां जानानै गैला टिबियाथ' गैला उनाव नायफामदोंमोन टिबिया गैला बेखौ बुंदों आरो चेकआप खालामबाय औ नायबाय खननैसो दा नोंसोरो बै समावथ' बियो दानि आलफनसानो हाखौ लांब्लाबो बिबारखौ लांब्लाबोथ' बे जायगायाव फैना लांफैयाखैमोन आं दिनै गावनि आखाइजोंनो 13 थारिख पालन खालामनाय 6 मास जाबाय अब्ला नोङो माबायदि थांखि लानानै फुरा खालामो आंनि थांखिया बेनो आंनि न'खरा मोजां जानांगौ आरो आंनि फिसाया सोखाजानायखौ मोननांगौ आरो आंनि फिसा उन्दै दोङो 10 बोसोर दा सेप्तेम्बराव जासिगोन बियो जाहाथे मोजां फरायलांनानै मोजाङै इयुनाव इसोरनि खामानि मावग्रा जानांगौ बेनो आंनि थांखिया बे थांखिखौ लानानै नोङो गावनि गोसो जाना फैदों ना आं गावनो गोसो जानानै फैदों आं आदैखौ सोंदों मांखराव थांगौमोन सोर थांगोन जोङो मांखरखौ सिनायनायमोनबा जों गाव गोनजानोबाबो फैगौमोन बेनिखायनो आं आदैखौ लोगो लानानै फैदों जोबोर हामबायो होमब्ला बे समाव अन्दागाबे बे दान्दि समाव नैबे जोंनि उदालगुरि टाउन खाथिमोदोनि मांखरसालु दान्दि फिसाखौ मोगा मोगि लाबाय नोंथांमोनाबो खोनाबाय जोंनि गोजोननायखौ बे आरो इसोरनि गेजेरजों हामबाय हरबाय गोजोनथोंसै खुलुमबाय